रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं सल'फोर नै आरोबाव नै हमजालायबाय बुजालायबाय बेसे लाजिथावना घटना लोगोफोर दानि लाइमोन सिख्लाफोरा लोगोफोर खालि हमजानाय गाज्रि खामानि मावनानै इदिनो बायदिसिना मावनानै लोगोफोर बुजायो लोगोफोर लाजि फोनांजायो माने इसोर माने दानि लाइमोन सिख्लाफोरा खोमा ओजा खोनायो लोगोफोर ओजा हाबलाङो नुबाबो माने नुयि बायदि जाना थायो लोगोफोर सल'फोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो नोंथांमोना मिथिगोन नामा लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर